नों दिनै फैनानै दसेबाबो जाफैदो गोनांबा गोथैसि बावनायाव बेनो रिबारखौ फोथायनाया मोनथामाव जों फोथायो रायजोफोर जोंनि फोथायनाया गासिबो नंजोबगौ गासिबो सैथोजोब बाथौनि जेनाखि नियम निति रीति नीति बेयो गासिबो नंजोबगौ रायजोफोर नंखायनो ख्रीष्ट गिबि 6 जौथायावनो माखासे धोरोमा गुबुन धोरोमजों हाबफाहैदों सनानि न'खर दानो फिसाखौ बामनानै सनानि न'खर दाना जोनोमा नोंसिनि बिमा बिफानि सिमां नुयो बिमा बिफाया फिसाखौ बामनानै सनानि न'खर दानाय जों बयबो सनानि न'खर दानो थाखाय फिसाखौ जोनोम होयो दिनै जों फिसा जोनोम होनाया लाइमोन जाबाय दिनै लाइमोनफ्रा सफैदों जेब्ला बिमाखौ सोंबाय जे नोंनि फिसालाया अल आसामाव बयनिफ्राय साबसिन सेथि मासिखौ आवग्रिनो हाबाय नों बिमा हिसाबै माबायदि गोजोननाय मोनदों होननानै सोंबाय जाय सोंबाय बिमानि मेगननिफ्राय रथ' रथ' मोदै गदों आरोखि गाबदों बिमाया गाबनानै बुंदों बे आंनि मेगन थाइनैनि मोदैया दुखुनि नङा बे आंनि मेगन थाइनैनि मोदैया जाबाय सुखुनि मानोना आंनि फिसालाया दिनै मेट्रिक रिजाल्ट होनायाव अल आसामाव सेथि मासियाव आवग्रिनानै जों बिमा बिफाखौ गोजोन होनो हादों ओंखायनो आङो गोजोननाय मोननानै मेगन मोदै गदों होननानै बिमाया बुंदों आरोखि दा ओंखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमां नुदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा जाथि हिसाबै गायसननांगौ होननानै आरो ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानांगौनि थाखाय गोबां हाबाफारि लाबोबाय थादों आरो जों सोरखौ थांखिनानै जाथिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानो नागिरदों बेवहाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौनो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लेखा गोरों जानानै गुनि गियानि जानानै साफा जाथिनि दैदेनगिरि जानो हायोब्लासो साफा एसीएस आईपीएस आईएएस अफिसार साइन्टिस्ट एडभोकेट मास्टार प्रफेसर जानो हायोब्लासो जों मा होननानै बुंगोन जोंनि जातिखौ गेरेमसा हारि जाबाय होननानै जोङो बुंगोन सरेश बसुमतारी बिथांखौ बिरहोनो थाखाय गुरैयै खावलायबाय लोगोसे बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय बियाबनिनो मानगोनां गाहाय नेतारि मुस्रि राजु खुंगुर नार्जारी बिथांखौ खावलायनाय जाबाय बोसोरसालिया जथुमा बे जथुमाजोंनो लोब्बा लानानै दिनै गेवलां मेलनि दिनाव फुंबिलिनि समाव जोंहा जि गौथुमनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेवहायनो बाहागो लानाय जोंनिनो बिजाब गौथुमनि बोसोनथिगिरि आरो
बिजाबनिनो लेङाइ आफादगिरि गराय दाब्रायनाया माजों माखौ फोरमायदों? सबसे गोख्रैसिन खारग्रा जिबियानो जाहैदों गराय आरो बे गरायखौ सबसे गोख्रैसिन खारग्रायानो जादों गोसो। गोसोआ खारा होनबा नै माबा फोजोबगारो आं एसे खोनासंनो बाबाय आंहा नै ओंखाम संहैथारनांसिगौ टाइमा जाबाय नङा होमबा गोसोआ खारलांबाय नै फैफिनलायबाय दैमावबो फैदों बैहायबो खारलांदों मोसौ लायनांगौ दंना आं न'आव खाबोदोंमोन उमुगाबा लायगोन ना लाया नै फैफिननांगौ जालायबाय नै आङो राजा थैखांनायनि उनावनो नैबे पूर्ब पुरुषखौ सिबिनाय खान्थिया फैदों एनसेस्टर वर्शिपआ खोलाहा मोखां जानानै आरो जोङो रिबार्थखौ फोथायो। रिबार्थखौ फोथायनाया मोनथाम जोनोमाव नोमा न'आव दाउ हाथारनायब्ला हौवाबा दाउज्ला हिनजावबा दाउजे हाथारनायाव नै नोंबा गोदो मामोन बांगालना जंगालमोन होना होमबा दाउखाना सिलामोन नों उमुनि न'आव जोनोम जाबाय नों उमुक जादो बे जाबाय रिबार्थनि फोथायनाय। थैनाय लोगो लोगो जोङो माबे गोथै गारलांबाथाय जि जायगायाव फुथुदोंमोन बेवहाय जों लिरा होमबा दनजों खोब्बाय दन गैयाबा संग्रायजों खोब्बाय आगान नायबाय सैथोजों सोलिग्राया गोदोनि बान्दे नुगौमोन बेनिखायनो बुंबाय सैथोजों सोलिखाग्रा जेरै दं एरै थानाय धोरोमनि गेजेराव बाथौ धोरोमाबो जायनि थाखाय गुरुबो गैया बुंबाय थादों बै मोनब्रै जुगा बारनानैलाय कलि जोबसिम मानो थाबथादों बे जाबाय नंगुबै धोरोम बिनि थाखायनो बे धोरोमा